इसोरखौथ' इसोराथ' दङलै इसोरखौथ' अननांगोन माथो खालामदों माथो थाबाय थाथारो नों इसोरा बबे धोरोमनि मानसिमोन नों बबे धोरोमनि मानसि आंथ' धोरोमा जोबबाय धोरोमाथ' आङो होबारो जायो ओमफ्राय बिराद साननाय बुजिनायानो बिराद बांद्राय जाबाय धोरोमाबो गैला नोंना धोरोमाबो गैला जोबजोब्बाय आच्छा नों बबेनिफ्राय जानायखौ जायो नों बबेनि जानायफोरखौ बहा मोनो जानायाथ' गैयालै ओरैनोसो थैलागासिनो ना नों ओंखाम जाना जाया ओंखामफोर जानाय ना जाया ओंखामल'सो जायो ओंखाम बहा मोनो बे ओंखाम ओंख्रिखौलाय ओंखाम ओंख्रियाथ' गैया जेराव उफाय गैया मोनानो बेनिफ्राय बाजोंसो थांना थाखो नोङो एफाल'सो लायदों बहा खुरमाफोरनाव औ ओमफ्राय एफाल'सो जानांगौ खुरैसे बा आदा खुरैल'सो जानांगौ दिनैलाय माजों जाखो नोंलाय दिनै माखौ जाखो दिनै माबा जाबाय ओंखाम जाबाय खुन्थाइ नारा बेनिफ्राय नों बाहाय गोबाव बोसोर 40 बोसोर जाबाय नों बे हादियाव बे देरा लुना थानाया 80 लाख कौटि डलार गारदि जाबाय बहाय आं थानाया नंगौथ' आरो आच्छा डलार खुरु जाबायथ' आरो आच्छा पापि फैलै बहा थैजोबहैखो नोंसोरलाय सनि थैजोब्बाय नामा नोंसोर नङा थैयाखै नों फैयागौ मानि बिसोरथ' थैनो हायालायो बिसोर जाहैबाय नोंनि गलाम नोंनि होख्रावनायखौ खोनानानै बिसोर फैदोंमोन आंनो बिसोरखौ थिनहरफिनदों मानो सोरखौबा गुन्दाय लाग्रानो बुयोब्ला बेसेबां सानाय मोनो बेखौ मिथिहोनो मा होनदों नोङो आंखौ गुन्दा लागायनानै बुथारहोनो नागिरदोंमोन बेनि थाखायनो बाथरुम सिङाव साफुन होनानै आंनो बे खामानिखौ मावदोंमोन थांनांगोन बे गेलाससे गाइखेरानो नोंखौ बे न'निफ्राय अराय समनि थाखाय बिदाय खालामगोन हाय आबै हाय शेक नोंनि महरानो आंनि हायना मुलि नोंनि रावानो आंनि बेरे मोदै नागिन ओइ लोखि सारा नों सासे लोगोनि मुङाव फोथाय खेबस'सो थगायो मालाय बिब्दि थगायो नामा थगायो नामा देन्दार सैब नोङो देन्दार हारामि देन्दार सियाल नोङो देन्दार हारामि मानसियाव गोलैयानो नों गं गोनांसो नों लानजाय गोनांसो नों आथिं थोंब्रैसो हाथरखिया जोबोद गोजौआवसो आयै नोंनि बे सिमाङावनो थालांफिनगोन माब्लाबा बियो जाफुंनाय नङा नों थाबाय दालाय आं थाबायगोन बिलाइ बिनि उनाव जालदाम नंगौ नामा औ नंगौ नायदो कुनुदिन लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों साया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा दा फिसा देराखै नामा दा लाइ गैया नामा दा मानसि गैया नामा जोंहा दिनै फिसा गिदिर दङ फरायनाय दङ जानाय मोनबाय सुबिदा मोनबाय दा लाजिनांगौ दंना न'खराव ससियेल मिडियानि गेजेरजों जों खालामनाया जोङो
दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्रा बारियावबो जोङो आवाज सावबाय बावबो आवाज सावदों सानै मानसिमोन सासे जाखांनानै थाबाय बिनि बेरासिन जागासिनो थाबाय दाना नैबे समाव बन्द' जानांगौ जाखांबायबो जोंजों जाखिनो हायि खोन्थानोसैलाय मानसिफोरनो खोन्थानो हाय खोथाबाय थिंबाय नायदो आरो पाम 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 जाबायहाय आबैयालाय मा बोरै खबरा मोजां हौवा गदाय लागोन ना लाला हौवा गदाय लाबावगोन लाबावगोन सासेबाव सासेबाव दुम लेर गारि हाव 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 मटर गारि आगै सना बिबारि थादोल' नों सिरि सिरि साख्रि आंनि बेगदाराव बेथन आंनि 150ल' आजिखालि थायो आं गुवाहाटि सहराव फैदों आं दिनै न'आव आरो लोगोसे लाबोबावदोंसो आङो सनानि जिंजिरिं दांसे अननाय थोबथिंसे होनबाय नोंनि जिल्लानि मुङा मा नों मा जिल्लायाव थायो न'आव नोंनि जिल्लानि मुङा मा जोंना जिल्लाया मा मा दङ क'क्राझार ठीक है चिरां बाक्सा उदालगुरि नों बबे जिल्लायाव थायो आङो मैनागुरियाव ओद! मैनागुरियावलायनो मैनागुरि जिल्ला नामा आं दे खिथानि जोंना जिल्लाया मा मा दं क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि बे मोनब्रैनि गेजेराव नों मायाव थायो दे आं रायखांनायनि गेजेराव जोङो गोदोहाय दा दायो क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि बबे मोनसेयाव थायो नों खिथा दे मैनागुरिनि ओरै थांनानै गैया खुसिया ओंख्रिजों जानाय खोथा ओंखायनो गय जाबाय जामा नोंखौ फटकसो साफायनो होनो मोजांखा गय जाग्रोलायथारनांगौ नामा मा ओंख्रि जानाय खोन्था खुसिया मानसिफ्रा बुंदों नोंखौ गय जानाङा होननानै बिखा बिख्लावनो हाबना दं आं गया मायाव बिखा बिख्लाव समफ्ल'आव हाबना दंजोबो गया गयनि गोथावखौ बावनो हाया माने गया बायनो थांसै सोरानाव आनै मोननाव बाजि मोननाव नोंलाय आनैसो जायो दा नोंसा मामायासो बाजै जायो ओमफ्राय मा होनोमोनलाय फैसा हरबाय दाख्लि फैसा हरदोंना बिराद बुरजा हरदों हरासै बिनि थाखायनो गय सेरेब लोंनानै थाग्रा जाबाय आं दुखु दं फैसा हरदों लोगोफ्रा एसे प्रप'ज खालामदोरा गाइसमोन एसे नांदेरहोदोरा हिनजावफोरखौ वाह বন্ধুকাছে আমার বলে না ও শালি আমার ওই ওই নই নই মানসুরা নেই ফৈজুবতারবাই লং থং থং আট ফাগলিবার গাই সর বে পাগল হ্যালো গাইসমান नांगौ ओरै जायोलै बांग्रा लांजायगोन ओमफ्राय सुग्रा सुइस दङ बेवहाय वाव ओइयाव दङ फैजायाव ओरै थुबाथाय ओरै जोंलाबो हरबायाबा नामगे सकट लागो आं थिखां हायाहाय हाला ओइ फागिलिर बिलाय गिलिथ' आरो बेसे लायो दाम खमि जागोन खम 20,000 हिन्जाव गलामनि फिसा खबरदार नों आंखौ गलामनि फिसा होननानै बुंनो हाया आंनि आइ आफाया गलाम नङा आं नोंनि बिहामजो
आंखौ सासन खालामनायनि नोंहा मोन्थाय दं नाथाय आंनि आइ आफाखौ रायनायनि नोंहा मोन्थाय गैया नोंहा जेसेबां बुंनो मोन्थाय दं बिसिमखौल' बुं बिनि इसेबो बारा नङा नों बायनानै होदोब्रा आंनोबो मोनसे नोंहा नोंसोरसो दखानदार नालाय नोंसोरसो बायनानै जानांगौ अबे जोंहा दखानदार नालाय नोंसोरसो बायनानै होनांगौ दा बिदि जायो अयनायनो अयनाय होनबावबाय दे नोंसोरसो बिसिनानै हरदोबा मेथाइखौनो ओंखायथ' नों फैसा होदो आं जासै बबेयाव थांनो आयंआ गाबख्रावगासिनो दङ जेबो जायाखै बियो ओरैनोसो गाबख्रावगासिनो दं नोंसोर थांनो नाङा आयंआ दि गाबख्रावगासिनो दङ नोंसोर जेबो खालामनो नाङा नोंसोर आइखौ गोदोनिफ्रायनो जोथोन लाबोबाय दिनै आंखौबो एसे जोथोन लानो होदो नोंखौसो गाबख्रावगासिनो दङ नाथाय नों जेबो नाथाय गैया नोंसोरनो मिथिगौ बियो आंखौ एसेबो नायनो हाया नंगौ नोंसोर जोथोन लानो गोसोथारब्ला 1 घन्टानि उनाव फै थांदो थां आंखौबो एसे जोथोन लानो होग्रोदो जागोन जों थांसै